जोंनि गामिनि राजेन मास्टारा न' होगोन होननानै 5000 फैसा लांदोंमोन, दाबो न'आ गैया अखारनो थाखाय। पदम बसुमतारी। गामि? गामियाव खनथला, खनथला मारा गामि। जोंनि गामिनि राजेन मास्टारा न' होगोन होननानै 5000 फैसा लांदोंमोन, दाबो न'आ गैया अखारनो थाखाय। न'आ आरो खालायगोन खालायगोन होनबाय थायो, आरो इसोरो बानायगोन होनबाय थायो, बेनिफ्राय गैया बिदिनो बुंबाय थायो। आरो इसोर काट गैया होनबाय थादो, काट गैया होननायखायसो फैसा खुथिया लाबोनानै खोदो मादो, आरो ओइ माबा माबि हादो दिनै, आरो इथिंनि माबाखौबो मिस्था सेन्था हादो। बिदि दा उनाव आं बुंनो थांफिनबा गैया गैया जाना होबाय। खै बोसोर जाखो? 3 बोसोरानो जाबाय दे, 3 बोसोर जाबाय। न'आ गैया दाबो। एटिएमखौ लांदो, फैसाखौ लाङाखै आरो सिगां लानानै 5000आनो। थारमाने आं बड'लेण्ड सकनिफ्राय सखना लाबोनायखौ मास्टारनो होखादों आङो। बेनिफ्राय न'आव दा होफैबाय ना होफैयाखै एटिएम? एटिएमखौ लांनायखौ होफैबाय, इसोरो फैसाखौ सख'खांनानै एटिएमखौ होफैदो आरो बिदि जादो। सिगांनो बेसेबां गोबाव जादों एटिएम लांना दोनहैनाय, इसोरो उनाव ओइ होना थांफायबाय आरो। सोर लाखिदोंमोन इसोर एटिएमखौ? लाखिदो बाहाय गोबावमोन लाखिखादो, गोबाव लाखिनानै उनाव ओइ गामियाव हाबा जादोंना, केरानि हाबायाव होफैदो आरो होमबा खालि बिदि जादों। बिखा हैयाखैना जोङो, इ लांनाय लांनायनि बिखा हैयाखै, बिनोनो थाङाखै। थाथो दे थाथो दे होनबाय थायोना इसोरो, बुंबाला आंनो थाबाबो थागासे, नोंनियाव थाबाबो थागासे होनबाय थायो। माखौ एटिएमखौ? अ बिदि होनना बुङो। बुंनानै गामियाव हाबा जादोंमोन आरो ओइ बाबुलावै इयाव होना थांफैदों आंनो केरालाहा फागुन मांखौ, बेनिफ्राय गैया। माबाया खै बोसोर जाखो? नों माबानाया 3 बोसोर जाबाय आरो। जोङो न' न'आ अ बाङायल' जादों आद्रा। मास्टारानो 5000आ बे राजेन मास्टारा गैया आरो। आरो सोरबा लांबावदों नामा? बेनिफ्राय रावबो लाखै, बे बिमलानो सख'बाय हायो, बिमल उनियल इसोरनो सख'दो। इसोरसो मा खालामदो दा आंथ' मिथियाना, मेम्बरै मेम्बर जायो। अ जोंबो मिथियाना, गामिबाबो जों थांलाय फैलाय गैया बेफोराव। आंनि न'आ 3 बोसोर जाबाय, न'आनो अखाराखै, थबनो बानायना होनांगौ, थानो जायगा गैया आंहा। आरो बाहेरायाव थानाय गोजा गथ'फोरा, सोर बानायना होनो बेफोर माबाफोर फैसा दिहुननाय रावबो गैयाना जोंहा। आंनिफ्राय फैसाखौ इसोरो राजेन मास्टारनो होफैदों आङो, माबा सख'नानै इसोरो जाबाय फैसाखौ।